तामुलपुर फरायसालिमानि 39थि जे गायसननाय सान आरो बे गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै जों दिनै तामुलपुर फरायसालिमायाव गंसे बयस हस्टेल बानायनो हाबाय कमप्लिट जाबाय दिनै उद्बोधन खालामबाय बिडिसिनि गाहाय मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा बेखेवनो गोनांमोन बिखेक उसुबिदानि थाखाय बिथाङा फैनो हायाखै थेवब्लाबो जोङो तामुलपुर फरायसालिमानिनो आगोलनि फरायसा एबा दानि तामुलपुरनि जि एमएलए मानगोनां जलेन दैमारि बिथांनि आखाइजों जों बेखेवबाय लोगोसे आमार बिडिसिनि नमिनेटेड एमसिएलए हेमन्त कुमार राभा बिथाङाबो थाबाय गतिके जों दिनै गौरबनि दिन होनना बुंनांगोन मानोना तामुलपुरनि फरायसा फरायसुलिफोरा हस्टेलाव थानानैबो मोजां सोलोंथाइ लानायनि दिनै सुबिदाखौ मोनबाय आरो खम समनि गेजेरावनो हयतो हिन्जावसाफोरनिबो हस्टेला बेखेवजागोन दा बे बेखेवजायोब्ला हिन्जावसाफोरा बेयाव थानानै फरायनायनि सुबिदा मोनगोन ओंखायनो आं खावलायदों जे बयबो तामुलपुर ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरा जे गावबा गावनि गोग्गो सोलोंथाइखौ लानो थाखाय तामुलपुर फरायसालिमायाव फैनो हागोन आरो बिनि थाखाय जों बिथांमोनखौ जेसेबां हायो एसेबां मदद होनो थाखाय जों थियारि जानानै दं ओरैनो दा बयस हस्टेलाव जोंनिया टटेल 28 केपासिटि दङ खारन बेवहाय 30नि केपासिटि मोनब्लाबो बेयाव जोङो लाइब्रेरि रुमनि थाखाय जों मोनसे हल टाइपनि जों लाखिनो गोनां जादों दा ओंखायनो जों बेयाव 28 फरायसा फरायसुलिफोरखौ बेयाव थानानै फरायनायनि सुबिदा खालामना होनो हागोन बेनि थाखाय एडमिसननि बेबस्था दङ प्रसेस बेखौ कलेजाव फैयोब्ला कलेजनिफ्राय बे फर्मखौ लानानै गाइडलाइनखौ फरायसा फरायसुलिफ्रा मोनगोन होननानै आङो फोसावनो नागिरदों डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस